যত চিনি প্রাসা মিডিয়া রং বেলাখানে হামবাय मारो तामन होनबा जों दिनै कायसा म सिमना ब्लक कमिटी YTF TWF त्रिपुरा मथानि ओङै जत जानायनि बिसिङाव न दिनै खादुमानि बान्दा जों खालायजाक दङ आबुनि बिसिङाव जों ताबु सुमलि हातिनि सिमि एसराय हाति जरा जों थांनाय तामने बागै नरक जतन साइमानो मिया कायसा घटना बोलते अमन नुकजाखा जे तैदु बाजारक बा एमपी बाजारक एमपीओ बीजेपी रक साब जोनाल अफिस डेपुटेशन होनानै बुंग्रोय बुलाव बरंनि जे स्लोगान बुबाग्रानो थैग्या होनाय जे स्लोगान माने आबो बेलाय बेलायखौनो जों खानांखा आबो बेलाय बेलायखौनो जों आबनो एकदम तामने बनो बखा बायनो जों बनो कन्डेम खालाया अबनि बागै जों दिनै आरो खादुमानि पानामा खालायो अमाहाय भबिष्यत तांथं थिनांगो तांथं सुदु आबो सिमिया दिनै बरक चिनि त्रिपुरा मथानि बुबाग्रानि दा इमाबाय बिसि इलेक्शन तांगि खालाया हाइकोर्ट दा इमानि परेबो बिसि इलेक्शन खायानि बागै जों जत्त ब्लक डेपुटेशन इमानि और ओइ किफिलि थामानि यागुलो जों ताम नुकजाखा आरो गामाखौ नै पारा कायसाव चिनि त्रिपुरा मथानि वारियर्स रौनो गारि कासुय गारि सबायै खाख्लाबनि बेक्रें बुकुरुं सबायै हाके बुखा बुई बरक तिनि ताव जिबि हासपाताल तिनि थिनो थारा थांना आमति अवस्था दङ सारा त्रिपुरा राज्य अमाहाके घटना घटिरि जनिरु अबनि बागै जों तिनि आरो खादुमानि पान्दा खालायलाय दङ जों तिनि अ कंग्नो साना मुसुंग राज्य सरकार अमाहाय जोंबाय त्रिपुरा सानो बुलायरिनानि तगलायरिनानि आमति ता खालायथं एवं विशेषकै जों रेबुति त्रिपुरानो जों कं सानाय नों तामुनि बागै आसुक ताताल साइमान जे 170 ताहने बनो 17 कोटी रांजे सावनि सामानि बड डिपार्टमेन्ट बर शाखा बरनि तामु शाखा नों एकटा डिपार्टमेन्ट पन्यो साइमानिया बो जागा नों रां रकाबा 30 कोटी रां रमानि कत बছর नाखा 1.5 বছর नाखा 30 कोटी रां तो माने आबो अनेक डिमान्ड खाइमां खारंबाय हस्पिटालत डेभलपमेन्ट खायनानि बागै त्रिपुरा सालाकन डेभलप खायनानि बागै त्रिपुरा मथा पुइला थामन परे जों राज्य एवं दिल्लीनो साब्रमो परे 30,000 रां मानो 30 कोटी रां मानो आबोनि परेसाव जों डेभलपमेन्टनि बागै रां रमानि रां खरस थांनाय दिन एपोलो बाय टाइप खायचिनि बर बुसु पकरंखा এই ताताल कन्या बमिया जेबाबे कक साका बच्चा साका गुटाला तामनि गुटाला राज्य सरकार 150 कोटी शुद्ध PWD गुटालांगो एक बছর 881 कोटी टाका निनि रेगानि गुटालांगै दङ ताबो जत्त जागासे गुटाला आबोनखै बर नुग्लिया जेता रां र जागिया आ जागाखै दिनि बर माहायगै दं बनि बागै दिनि सिमनाव अमाहायके घटना गथिका जे घटनाखा निजिनि बलनक जे जागा कि चुकरि बल पर्यन्त क्रय आ जागा मुम फनाङै तनि वय आ मुम पाइमान परे खामबै न खामका आबन ताम खाइया बरक त्रिपुरा मथा सगिरिखा दुष्कृतिकारी रक त्रिपुरा मथा दुष्कृतिकारी रक आरो नाकि बिश्वजित देबरमा साका जे ब 6 लाख काका तम 5 लाख आरो तनि माने रां खामै थामै चापु बल सिकरै आरो बेसरा माइसे मसा जाया आ बरक से हाके साविनाय अर्थात दुनाम खायनानि बरकनि गुनुगुलनि बिसिङाव बरकनि गारि बायलायखा आ गारि बायलाय माने दै माने परताम खायगा ताबो चिनि बरकाथाल आमचायनि चिनि वारियर्स रंनो केस खायतनु चिनि साबधान करना नायो मिथ्या मामला केस जुदि रिनानि हिंखाय तामनि आगरतला थांङै रिनाय नों हिम्मत तंखाय चाचु बाजार नों चिकित्सा खालायजाक दि और PhD दङ डाक्टर दङ MBBS दङ नों FIR खायनो हिंखाय सिदाय थाना खालायदि तामनि बागै आगरतला खायनाय ताम सिकगाबो मतो सिकक सेबल म तातालब्ले अरखबले यागो बेन्डिस खरै आगरतला थांगे बरनि बेन्डिस फाइजाबाबो अमो हायखै राजनीति थुंतो बनि बागै जों सारा त्रिपुरानि जत्त बीजेपी नि जनजाति मोर्चारनो अनुरोध खायनो मुसुगो आहायके ताताल खाय सावै बरंनो मिथ्या केस खायै निजिनि पार्टी अफिस निजि सबायै निजि नक निजि हरिवै अमो हायखै कोनो दिन ता खालायदि जों जतन राजनीति खायनाय जों जतन राजनीति खायलाय थांनाय हामबाय बदनामा खायनाय
blongle qualification Ibrahimutini Sakawal Kes Level Maros Hane Kita Sarok Shikake Wakia blongle Kita boleh blongle Kini Tiprasado Hadi Junjotun Tanjang Ciri je Maharashtra ciri bubagrano je thuika hanin sanaro borno dakti dakti ke eres mak lai nai ai boli yago je ciri je Tipramo thani warrior song ni thak pro je mamla khaimani je case bijamani ere amono
কেন সেবামতে নাচলো আবো দাকি দাকিকে ও যে মিথ্যা মামলা খাইমানি এর যে মামলা খাইমানো আবর নাঙাই তিনি কি বরণ সিম বসুক ধরে হিম বত খলাই যাবি তো সিমনা ব্লক কমিটির উদ্যোগে সুন্দর খয়জাকা জিডাব্লিউ ওয়াইটিএফ প্রমোটা মো সুনাই হাতিনি সিবি এসরা হাতি মিয়া যে সাবজুনাল বিজেপি র ডেপুটেশন মানে তো বিনোনি নক সকা যাগো ত্রিপুরা মতন সক যাও মানে তাম কপ কিরা মুন্ডু নাই আবো সম্পূর্ণ এরেং আবো টাটা নাইডি ত্রিপুরা মথর কোনো দিন কোনো চিনি ত্রিপুরাসনি লক লুকুনো সগিয়া সগলা আবো কুবইকো जों खोनामाने मंनिया बलनोको यावा जागा मोमबाति सबजा खांमानि सारि पांगो आ मोमबाति सबमाने होके खामो बासाका এখন আমাদের কাছে এরকম কোনো স্পেসিফিক নাম এবং কতজন এটা লেখা লেখা চিনি সুনাই হাতিনি চিনি এসরাই হাতিজরা চিনি নাহার মুং जों ग्रेटर टिपारलेन जेसेकेबानो जों सोनामनाय नांगौ अ हा दफानि बुसाराव जों जेसेकेबानो फियंना नांगौ চিনি বুবাগ্রা जों লগিরি তমা যারাও চিনি বুবাগ্রাनि বিরুদ্ধে যারা অমপিও মিয়া স্লোগান লিখা বিজেপিनि জনজাতি মোর্চাनि বড়গ্রক যে বড়গ্রক চিনি বুবাগ্রাनि বিরুদ্ধে অমাহাই হামিয়া হামিয়া বুবাগ্রা থैखा हिनी रग जे स्लोगान दिबानि आबुनि एगेन्स्ट जों तिनि अ जागा हमसां रेलि जों खालायखा जों बेलेखानो खाव दुख नांगौ जे चिनि बुबाग्रा न अमाहायके ब स्लोगान गलेमानि ते अमपिओ चिनि टिप्रामथानि वारियर्स न जे याक्ति सामानि चिनि टिप्रामथा चिनि बुबाग्रा केबनो याक्ति सारि अथवा केबनो याक्ति सानानि आबो चिनि कुनु उद्देश्य चाहे केबनो हारमुंकरै जों सब समायनो जों शान्तिपूर्ण है गोजां गोजांखा जों जत रेलि खायो तिनि मनो रबो माने जों कुनो हुलाकरै मियाबो आमते हेकेन खालायले जों चिनि सिमना ब्लग जोंनि बिसि इलेक्शन दाक्ति खालायनायनि बागै सिमना डिभिसन मिया नि हर थानायाव नक सकजागो नक सकजागो आंबो खोनाका मिया गाय नक सकजागो हेमाचिन आन आरो रिपोर्ट फाइका अल आं थानारक बाय जुगा जुखामेनि परे साइमानका आबो काइसा बल नक तंमानि आ बल नक मुम रक सकजाग तंमानि फो गाय बर नक मालिक संबो दाबो जरते एलिगेशन खालायको जे टिप्रामथानो खालायो हने आमते हैया जों जतनो गोजां गोजां खाय तंनानै मुचुंगो गोजां गोजां बिसिंतिनो सिनि दफानो जों फियगना मुचुंगो गाय हर खामारावनो जुदि अ जागासिनि न राजनीति थेपालायके हंकाय आबो बेलेखेनो चायांगनाय जों केबनि नक संसाननि केबनो बरनि केबनो हामिया खालायनायनि आबो चिनि हारमुंकुरि चिनि बुबाग्राबो जों दागिया हानि बागै जों बुबाग्रानि दागि बुंबायनो जों गाहाम सामुंनि बिसिंति चिनि दफानो फियगनानि बागै जों सामुं खालायलाय दङ फिया बुबाग्रानि बिरुद्धे जुदि केबो हामिया एलिगेशन र कक्ति सावि फायखांगा जों तङै माया जतन खावो दुखनाम बागन चिनि नरक नायनो नर चिनि बुरि बदलक दल दल खाय चिनि सिखलार जत फायबायजा सारा त्रिपुरा अमाहायकेनो जों चिनि बुबाग्रानो लगिरियै चिनि बुबाग्रानि बिसिंति अ हा दफानि चिनि टिप्रा सारकनो अ हानि बुसारकनो जों फियगानि बागै साइतो किनि तो जे नक खामा जागो मिनिस्टार हायै बसाय कलांगा त्रिपुरा मथारनो खायकेन अब मिया साबजुनाल डेपुटेशन मानते ताम कक फिरम दंनाय सर ब मिनिस्टार जे मिनिस्टार आकगनो सावि तंखा ब जुदि मिया हर आरो मजुद दङ अथवा ब आरो न दङ गाबो दिनि बेबार कमु आं खाना बाय कक सामानि परे ते लोकेल आरोनि बररो बाय कक सामानि परे जों साइमांगा काहामखाय आबो ते नरक ससियेल मिडिया हेको जरा जर्नलिस्ट दन काहामखाय साइमानो जे नक आबो कि तङ डुएलिंग हाबो तंजानाय नक देना तंजायनो आबो कायसा बल नक किनि जों खोनाव ओंखाय आबो कुबि कुबिनो तंजानाय नक सुगिया हायनि बागै जोंनि उपराव राजनीति थांना बागै आगि जे 25 बছর 75 বছর লাই थांका चिनि टिप्रासानो आमते हायकेबां राजनीति थंथंगै केस रिरिवै जोंनो चिनि बिरुद्धे फल्स एलिगेशन रिरिवै जोंनो रमनानि अमाहायके हयरानि खालायनानै आसल नाहार मुंखाय किन्तु चिनि बुबाग्रानि बिरुद्धे जों जेसेबां नांदि जोंनो जेसेबां हयरानि खायदि जों कोनो दिनो चिनि ग्रेटर टिप्रानि सान्तिनि जों उखुलको बिसगै दंला 1000 केस फान खायदि जों चिनि वारियर्स लगि दंग बे जों जे थियासा दंनाय फायदि जों जत टिप्रा सारनो से कयनानि मुचुगो अमाहायके जों फल्स केस रिवै जों रमुइ एरेस्ट खाय कोर्टत लाङै जेलत लाङै चिनि ग्रेटर टिप्रालेननि जे खरां आ खरांनो जों कोनो दिनो दाबिरि मांगला खायके आबनो बन्द खालाय मांगला थांबाय
Pembangunan misi tujuan kereta tipe lain sulam naik. Kereta tipe lain non jeket merah ulah husiar. Agro. Tipe satu. Apa jatuh nama?